बरपेटा हावलिनि हादरारि राजा लामायाव ट्राक आरो मटरसाइकेलनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। AS01RC 4783 नम्बरनि ट्राक आरो AS15M 4233 मटरसाइकेलजों बे जाब्रबथाया 18 जुन अदेबानि मैया बेलासियाव जायो। बे जाब्रबथायजों मटरसाइकेलजों फैनाय आब्दुल मान्नानआ गोब्राब जखम जानायजों लोगोसे बिनि लोगोआव थानाय बिसियाबो जखम जायो। गोब्राबै जखम जानाय आब्दुल मान्नान आरो बिनि बिसिखौ जायगानि सुबुंनि हेफाजाबै फाहामथायनि थाखाय बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। उनाव जाब्रबथाय जायगायाव पुलिसनि मोनसे हानजाया थांनानै जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायखौ जागायो। बरपेटा रडनिफ्राय समनि रादाब। बाइक ला भाई बोले मुझे हम नहीं कुछ काम नहीं क्या बोले हम लोग कुत्ता करते जरा